हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव खुलुमनाय बा बरायनाय थालायबाय आरोना। नै दाना सासे मादैया UPPL नि हेंथायै मा खोथा बुंदों माने नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम मा मोनो UPPL सरकाराव थानानैलाय दिनैसिम जों खुन्दुं मुथासे मोनाखै, कम्बल गांसे मोनाखै। अरुनदयानिफ्राय गय थालानिखौ गुन्दाखौ लाजे रोङिया गाव गावस्रा चेयारमेनफोरजों सिथाब मोनजाबायदि अफमान भाइराल खालामजानाय जाबाय। जोङो सासे मानसिया फैसा हरनो होननानै नेहोनाया ओरैबायदि लाजिनांथाव खालामबायना जोंखौ। ओंखायनो आंबो दा नुनानै बिराद दुखु मोननानै आंबो मोनसे भिडिअ भाइराल खालामनो होननानै आंबो दा फिसालानि मबाइलजों बानायनाय जादों। आंहा मबाइलबो गैया आरो अनेक मानसिफ्रा कमेन्ट गाज्रि लिरना हरदों, बेखौ नुनानै आं गाज्रि मोनदों। जेनेबा जोङो थांबाय, जोङो बे टाइमाव बयबो बेरायखायो, इलेक्सन समाव बयबो थांखायो होननानै मोनथिखागौ। खिन्थु जोंल' थाङाखै, लोगो दङ बहाय, ओरैहाय खोलानिबो दङ। जोङो हायना थांदों, अनिमा थांदों, ओमफ्राय बुगालि थांदों, ओमफ्राय माबा थांदों, माइनु थांदों, ओमफ्राय कहिमा थांदों। ओमफ्राय जोंल' नङा, फैसा लायनायाव जोंल' नुजानाय जादों आरो जोंनो जासिहरनायखाय जोङो लायनाय जादों आरो। ओमफ्राय जों बेखौ भिडिअ बानायगोन होननानै जों मोनथियामोन। गावनो भिडिअ बानायखुमादों ना मादों बेखौ जों मोनथिया। आंबो UPPL नि मानसिखा, आंबो UPPL नि बे माबाखा मेम्बारखा होननानै गावनो सिमान जाबाय, गावनो हरनो होनबाय। जोंहाबो दे जोंबो बावनो दंखायो, सरकार थानायावसो जोंबो थायोना, सरकार गैयियावथ' रावबो थायाना, बिदि होननानै जों मोजां रायलायलायबाय आरो। ओमफ्राय सरकार गैयियावलाय रावबो थाखायाना, सरकारजोंसो बयबो थायो। बे फेरेंगाखौ लाजिनांहोनांगौलै, फेरेंगाखौ लाजिनांहोगौ। मानोथो इदि नेहोनानैलाय फैसा हरालासिनो थानांगौ, लाजिनांहोनांगौलै UPPL नि मानसिखौ लाजिनांहोनांगौ। होमबा गावबो UPPL नि मानसिबा गावखौनो गाव इदि फाननानै लानांगौ बे नङामोन ना, बेबायदि फेसबुकाव होनांगौ नङामोन ना। होमबा जोंखौल' अपमान होनो होनना हगारनाय जाखो ना गावनो अपमान लानो होनना हगारनाय जाखो बियो? जोङो जायगानिफ्राय जों जेबो सहाय मोनैखायसो जोङो बेरायनो होननानै जोङो लोगो दानानै बेरायदों। जों इदि हारसिं हालाबो थांफेरा जेरावबो, मालाय मानसियानो थाङो बेरायो, ज' थांदों मालाय दस्राफ्राबो होननानै जोङो लोगो गथायलायनानै जों थांदों। जोङो खावलायदों, जों मालायनिबो नाम लानानै जों बुङा बिया, मालायनि न'खरफोरखौ फाननानैबो जों लाया। जोंहा जोंनि न'खरनि जानाय प्रब्लेमनि थाखायसो जों थाङो, इथिनि थाखायसो जोङो रायलायो खावलायो। मोनबा जों लाबोयो, मोनाबा जों लाबोआ। ओमफ्राय बिसोरखौ गारि भारा हरनो होननायखायसो जोंबो नेदों। ओमफ्राय बेबायदि नेहोबाय, ओमफ्राय मानो इदि हगारनांगौ? गाव गावनो साननांगौब्रा। बेखौथ' गावसोरबो बुजि रोङि नङाना। मानो जोंखौ जेनेबा थांबाय मोनानि समाव मानो इदि खालामनांगौ होननानै गावनो बुंलायबाय, गावसोरनि एथ' मोजां मोजां रायलायबाय होनबा जोंखौ मानो दा इयो हगारबाय जोंखौ बेबायदि होनबाय। जेरै जोंनिथिं चेयारमेनफ्रा नुबाय, दस्रा मानसिफ्रा नुबाय, अनेक गाज्रि माबा माबि होनबाय। जोंहाबोथ' बहाय साननांगौ गोनां जायोना। सासे मानसि दैसोमनि मानसि, बियो खुमुरसालि दैसोमनि, बेबो जि जोंनि हौवाखौ बुंलायनानै नाम दांखिलायनानै कमेन्ट हरबाय। बे दाउलाया UPPL नि मोनजानायखाय, बियो उदै देरनायखाय देनजार देखायनानै जागासिनो। गोसो जायोबा आंनाव न'आव फैनानै रायफैनो हायोना। आंनि हौवाजोंनो सिनायलायो, नुलायो, जोङो जायगानिखा, जोंबो गोजाननि नंखाया, लावख्रिगुरिनिखासोमोन। जोंखौथ' सिनायो, डाइरेक्ट फैना मानो बिदि बेरायनांगौ, बाजै बा बेवाइ होनफैना आंखौ। मानो आंखौ बेबायदि गाज्रि कमेन्ट हरनांगौ? मा भिखारि सिस्टेम थाबायनानै जानाय? आं भिखारि नङा, आं लोगोफोरजोंसो थांदों। आं लोगोफोरजोंसो थाङो होननानै आं थांदों, आं हारसिंल' नङा। लोगोफोर लोगो लानायखायसो आंबो थांदों। बेखौलाय मानो आंखौ 7 बिगा बागान दङ, 9 बिगा बागान दङ, मानो बिदि होनलायनांगौ? नोंसोर मालाय बागान गोनां नङा नामा? नोंसोरबो बोरै सिथाबनानै बोरै जादों? नोंसोरो बोरैहाय बेबायदि थाखा मोनजानायखायसो नोंसोरो दुन्द्रायाखै? नोंसिनि बायदि मोटा थाखा लाया जोङो। दा गरिब गुन्द्रानि अथ' फैयो। जोङो मा मोनो UPPL सरकाराव थानानैलाय? दिनैसिम जों खुन्दुं मुथासे मोनाखै, कम्बल गांसे मोनाखै। अरुनदयानि फैयो, बेखौबो जों खनथाम गाहाम हरबाय, जों दिनैसिम बासिनानै गालांजायो, जों जेबो मोनाखै होनबा जों दुखु मोना? सरकाराव थाफालायनानै मानो जों मोना? सानसेखालि खुन्दुं लायनो थांबाय आं चेयारमेनाव, हरनो हायानो। होमबा सानदो नोंसोरो BPF नि होननानै फोथाया जोंखौ, UPPL आव गैया होननानै जोंनो मोनसेबो सायज होआखै। ओंखायनो एबारो UPPL सरकारा बायनांगौ। UPPL नि लेदा जोंनि BPF आवबो हाबनो मोना। डाइरेक्ट जोंबो बेफोरखौ अपमानबो होगोन, भिडिअबो बानायनानै जों उनावबो हगारनाय जाबावगोन आरो बेबायदिखौ। जों BPF निखा, सिगांनो जों BPF निखा। ओंखायनो जोङो सरकार गैयियाव जोङो UPPL जों लोगो जादोंमोन। जोङो दा जेबो सायज मोनैखाय जों ओंखारफिनबाय आरो। हराबो गैखाला, इसोरो जेनखागोन एबाराव डाइरेक्टखा। मोनसे आंनि हौवाखौ बेबायदि नाम दांखिलायनानै कमेन्ट हरनांगौ बे नङामोन। बे दाउलाया, दाउलानि नामखौ गामिनिखौ मोनथियो आं, गय थालानिखौ।